Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel आव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामजासे जोबजासिम लांदों लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनसिम मोनसे रिल्स भिडिअ लाना फैदों बे रिल्स भिडिअ ओरैबायदि आरोना नोंथांमोना सोरबा सोरबा नुखाबाय जानांगौ सोरबा सोरबा नुवाखैबो जानो हागौ बेनि थाखायनो नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय बेयो मा रिल्स भिडिअ ओमफ्राय रिल्स भिडिअ बानायनायाथ' मोजांनि खोथा खिन्थु आंबो बेफोरनि सायाव गोबांथार भिडिअ लाबोबाय ओमफ्राय बेफोरबायदि रिल्स भिडिअ बानायनायफ्रा बन्द जानो नागारै बारासो जाबोदों आरोना ओमफ्राय आं बेखौ नायनो इन्ट्रेस्ट बिथांमोनाल' नायबानो जाबाय ओमफ्राय जाय नायनो मोजां मोना सुखुवा बेफोरबायदि मानसिया नायनानै लाब गैया आरो कमेन्टबो खालामनाङा आरोना नोंथांमोनखौ आं जबरदस्ति नायनो थिनाखै जाय मोजां मोनो बे नायगोन जाय मोजां मोना बे थांगोन आरोना नोंथांमोननि बे नोंथांमोननि सायावसो आरोना नोंथांमोन मोजां मोननायखौ नोंथांमोना नायगोन आं मोजां मोननायखौ आंबो नायगोन बेफोरबायदि आरोना नोंथांमोना मोजां मोनाखैबा एबा नायनो सुखुवाखैबा नायनोबो नाङा बाव कमेन्टबो खालामनानै मालायखौ हेटबो खालामनाङा आरोना नों सुखुवाखै नों सिरि था आरोना ओमफ्राय बिदि रिल्स भिडिअ बानायनायखौथ' नोंथांमोना नुबाय रिल्स भिडिअनि गेजेरजों मोनसे गोरोन्थि बा मिस्टेकखौ आं नुनो मोनबाय थादों मानो होनना बुङोब्ला मा होनो जे रिल्स भिडिअ बानाय मोजां बानाय आरोना बानाय मोसा बेफोरनि सायाव जोंहा बुंनांगौबो जेबो गैया खिन्थु बिनि आखलआ मोनसे मा जे बिनो रिल्स भिडिअ बानायना बे दख'ना बोखो मोसाबाल'सो जायोमोन ना मामोन बेखौ जोंबो मिथिनो मोनखायो दा अलरेडि भिउसनि थाखाय बानाय होननानै आरो भिउसनि थाखाय बानाय नोंनि नैबे जेनोखि दख'ना बोखो रिल्स बानायदों बे भिडिअआव नोंना अलरेडि 179K भिउस फैबाय खिन्थु दस्रा भिडिअफ्राव भिउसआबो फैयाखै हय नंगौ मोजां बिथांनियाव मोजां भिडिअआ रिल्सआव बारा भिउस फैयाखै बे भिउस फैयैनि खारनावबो बिथांमोना बैफोरबायदि डिसिसनखौ लायो आरोना ओमफ्राय बेफोरबायदि डिसिसनखौ लानायाबो बारा मोजां नङा मानो होनना बुङोब्ला नों बानायलांबाय थायोबानो नोंनि एसे भिउसआनो नोंनि थाखाय जथेस्थ' आरोना ओमफ्राय नोङो डाइरेक्टलि भिउसनि थाखाय बेफोरबायदि गाज्रि खामानिखौनो सानना लादो नों गाज्रि हुदाखौ लानानै मावोब्लाना नोंनि जेनोखि नों बेफोरबायदि मोसानायावल' भिउस फैगोन दस्रा मोजां रिल्स भिडिअ बानायनायावथ' भिउसआनो फैखाया नोंबो मिथिखाबाय जे ओमफ्राय नों बैफोरबायदि रिल्स भिडिअखौ बानायनाङा आरोना नोंनि बिमा नुगोन ओमफ्राय रिल्स भिडिअ मोजां बानायोब्लाबो जोंनियाव भिउस फैया मानो जोंनियाव नायग्राफ्राबो ओरैबायदि दंसै मा होनो जेनोखि माबा मोनसे मा होनो नुहां माबा दख'ना बोखानाय माबानाय बैफोरबायदि भिडिअखौबा गोबांथार भाइरेल होनबाथाय गोबांथार नायो आरो ओमफ्राय बैफोरनि सायावबो जों नायग्राफोरनि सायावबो सोनारबाय आरोना बेफोरो जोङो बैफोरबायदिखौसो बांसिन अनसायोब्ला मा होनो बैफोरबायदि बानायग्रायाबो बानायखागोन अलरेडि नों मोजां भिडिअ बानायनायाव नोंनि भिडिअफ्रानो भिउस फैयाब्ला बैफोरबायदि टारगेटखौ बिसोर बांसिन मानसियानो लाबायानो बांसिन मानसियानो बैफोरबायदि टारगेटखौ लाबाय मा होनो बैफोरबायदि हुदाखौ लाबाय मानो होनना बुङोब्ला नों मोजां भिडिअ बानायनानै भिउसआनो फैयाब्ला एसे गाज्रि टाइपनि एसे भिडिअ बानायब्लासो भिउस फैब्ला बैफोर बेखौ लाखागोन थाखा खामायनायनि दान्दायाव मा बैफोर हुदाया मा नों बुंगोन नोंखौ बुंगोन फारसे खोमाजों हाबगोन फारसे खोमाजों ओंखारलांगोन होननायनिसो जाबाय आरोना ओंखायनो जोंनियावबो नायग्राफ्राबो बैफोरबायदि भिडिअखौ नुयोब्ला जों इगनर खालामलांनांगौ आरो बेफोरबायदि भिडिअआ जोंनि मबाइल स्क्रिनाव नुजाफैब्ला बेखौ गारनानै मोजां भिडिअखौ नायनांगोन आरो ओमफ्राय जोंनियाव दा बिदिखौ नायाना बैफोरबायदि भाइरेल भिडिअ माबा भिडिअ होनबाथाय भिउसआनो मा होनो गोबांथार फैयो आरोना ओमफ्राय बेफोरबायदिनि थाखायबो जोंनियाव उन्दै लाइमोन सिख्ला एबा सिख्लाफोरखौनो बांसिन होनजायो नों बिथांमोनाबो बैफोरबायदि हुदाखौ लानो हमबाय आरोना ओमफ्राय बेनिखायनो जोंनावबो नायग्राफ्रा मा बैफोरबायदि जेनोखि मोजां मोसाखै बिथाङा मोजां टाइपनि नङा जानला मोनला मोसाबाय नुहां माबा सोरबाथ' दा दुगैनायफोर मानि दुगैनायखौ सिन्थाय भिडिअ बानायनाय रिल्स आपल'ड होग्रा जाबाय मानो भिउस मोनथारो भिउस फैयो अलरेडिबो गोबांथार भिउस फैयो नोंनाव मोनथाम मोनब्रैसो हेड कमेन्ट फैगोन खिन्थु बाद बाखि बेनि अनगायै मोजां कमेन्टस फैगोन आरोना बैसोरखौ अनसायनाय होनो बेफोरखौ मा होनो बैफोरबायदि भिडिअ बानायग्रा आगारग्राफोरखौसो मोजां मोनो आरोना ओमफ्राय जों बैफोरनि सायाव जों भिडिअ बानायोब्ला जोंखौ बै हेड खालामहरगोन ओमफ्राय बिसोरो बै भिडिअआ मा होनो बे आं मा भिडिअ बे भिडिअनि सायाव मा बुंदों बैफोरखौ खोनासंजोबा जास्ट ससे नायबाय ससे खोनासंबाय मोनसे हाउसआ डाइरेक्ट कमेन्ट खालामबाय हेड होबाय बेफोरल'सो आरोना ओमफ्राय बैफोरबायदि मानसिफ्रानो मा बैफोरबायदि भिडिअ फैब्ला
नायनाया मेगन गहां गहां जालायलायो आरोना। ओंखायनो आंबो मा बुंग्राया बुंथों नों ओरैसो बुंनो सानो आं मा होनो जेनोखि 100 जनाव थाखायो सानै साथामा हेड कमेन्ट होग्रा गोसो गाज्रिखौनो होनदो नोङो गोसो गाज्रि मालायनि जौगानायखौ लुगैया गावनि गाहायसिनाव थानायखौसो लुगैयो दङ गोबांनो। ओमफ्राय आंखौ बुंनो लुगैयो जेनोखि जाय इउटुबाव खामानि मावदों मालायनि बुंनायखौ लानानै इसिबां माने टेनसन जानांगौ गैया। नों जेनोखि फरायसालि बा स्कुलाव थांनाय समाव मास्टारजों फंसे फंनै रायजानायाव नों स्कुलाव गारदों बे आरो खोथाया। नों स्कुलखौथ' गाराखै मास्टारजों बुजादों होनजादों नों थेवबो स्कुलखौ गाराखै आरोना। बेनि थाखायनो बुंग्राया बुंबाय थागोन आंबो फारसे खोमाजों हगारगोन आरोना। दिनै भिडिअ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबसक्राइब खालामना थाबैनो लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय।